Gazan Fumbili. Good morning to everyone. दायो आङो थांगासिनो जाहैबाय कलेजाव। माबोरै दं? सासे फैदों थ' जाय फैदों लाइक खालामना हो लाइभखौ, बेनिफ्राय कमेन्ट खालाम। चला गया ये भी। Now I'm going to college. लामाया जोबोर लेथ्रा गाज्रि गाज्रि माने गाज्रियानो। दा गोजां बोथोरजों बिराद डास्ट जाना दं, धुलि। Those who are coming, welcome, all of you. एक आ रहा है। वेलकम टू माय लाइव स्ट्रीमिंग गाइस। तो प्लीज कमेंट करो। Eight people are watching my live stream. You can comment me and like this live streaming. Now I am going to college. Michael Whitey. He have sent a emoji. Thanks for comment me. And Michael White is comment कर रहा है अभी। Michael White. What is your name? Actually my name is Narun Kerkatori. My channel name is Narun's Vlogs. Your village balo. Where are you from, bro? What do you say? Michael White, your state? My state is actually Assam. I'm from Assam state. Okay, India. इंडिया से हो तो तुम हिंदी मालूम है? हिंदी बोलेगा मैं? हिंदी तो आता ही होगा। इंडिया। माइकल वाइट। हाँ ओके ब्रो, ओके मैं हिंदी बोलेगा। डफान। हाय हाय ब्रो, हाउ आर यू? व्हाट आर यू डूइंग नाउ? डफान बिग फैन। थैंक यू ब्रो, थैंक यू दिल से। Michael Whitey, Telugu. You're from Telangana.
I think the fun. Big fan here. Okay, thank you दिल से. तुम बिग फैन हो तो लाइव स्ट्रीम को लाइक कर दे दो. Next comment I will reading. The fun. I love you. Love you too. And then I like you. Yes, me too. Like you. That means same to you. माइकल वाइटी. हाँ ब्रो हाँ. क्या कर रहे हैं अभी माइकल वाइटी ब्रो? द फन कर दिया, लाइक कर दिया है क्या? मेरे पास तो शो नहीं कर रहा है. ओके कमेंट करो दोस्त वाचिंग द फन विद यू. मतलब आई डोंट नो अबाउट इट. समझ में नहीं आ रहा है क्या बोल रहा है. विद यू मेरे साथ क्या करेगा? Your mobile quality is so poor. Not poor, bro. Because sun is opposite side. That's why. सन ने opposite side से आ रहा है इसीलिए क्वालिटी पूर देख रहा है. देखो ना यार अच्छा आ रहा है ना इधर. Dapan, what are the comment? I don't read that type of comment, and I will not reply that type of comment. Dapan, don't send me that type of comment because I am a student. Ma. Sarso. Rastarnya. Harus bilang bukan. Mana? Tuliskan maksudnya. Gas. Official आइमा. Hello बच्चों. Good morning. नेपाली हो गए. Hello. Good morning. Good morning. But I am not Nepali. You're from Nepal or from which country? Official आइमा. I like Nepali peoples, but I don't know Nepali language. I cannot speak, I cannot write. कब आएगा ये? Bố thằng đừng lấy. Bố thằng đừng. Nhưng muốn không cho này. Nhưng không cho.
मायाव होदों नोंखौ इन्सटाग्रामाव होदों नामा ना फेसबुक इउटुब इउटुब चेनेल खुलिनानै खोमा Okay, thank you. পয়সা চাব লাগছিলে আমি হ'ব কিয় দি আধাৰ কাৰ্ডে দি পাছে 2 মিনিট ৰাখা নাই খেতে রাখ সেটা ঠিক নেই Oke, Sobina komen खालामदों Wednesday Adams Rosina Do you know who is Rosina? Like खालामना हो live stream आ
मा लोगो रायखुमादों मा mana मा मा gimana जोंना बेसेमोनलै माबाया आं मिथियाखै एफिलिएटेड ना नन एफिलिएटेड जुल'जिखौ नन एफिलिएटेड 100 oh sorry 1070 मतलब 1100 रन 9 नालाय माथो 900 मा 900 फार्स्टनियासो जोंना अनार्सआ अ जोंना रेगुलार नङा आरो रेगुलारा 2023 निसो माने जायफ्रा माने गेप्स थादोंना सोरबा सोरबा बिसोरो गाहायनियाव
फैसायासो बे नोंनाव फैसा दङ फैसायानो आंनानो गैया एकस'ना बेसेबां बिहरनो मोनगोन आं बिहरनांगोनसो आरो फैसाखौनो मोनाखै आं न'आव फैसायानो गैया ओंखायनोथ' आं बिराद प्रब्लेम माथा गरम जाना दं ओमफ्राय र' माबायावथ' हरखादों आंनो सोराव मिथिंगाया ओमफ्राय फैसायानो गाव हराखै मैया बावगारदों आङो गाव हराखै 1000ल' हरदो आं ओमफ्राय बिसोरनिखौ बेसे बावगारदो 1000आनो थोगोन बायदि मोनदों बे खिन्थु 1000ल'सो नङाना इसोरनियाबो एक्सट्रा चार्जखौ बयनियाबो कम्पालसरिखा ओंखायनोथ' इनिखौथ' हराखै इसिना एफिलिएटेड नालाय माबा जागोन ना 900 ना एफिलिएटेड नङा इसोरनाबो नङा सोर खोथाखो नंगोन होननानैलाय आं नायदिनि बेलेग खिथिनो नै एफिलिएटेड साबजेक्टआ एसामिस बड' इडुकेसन पलिटिकेल साइन्स बिना पलिटिकेल साइन्सजों इडुकेसन बे बड' आरि दं बे नन एफिलिएटेडआ इंलिस इक'नमिक्स हिस्ट्रि फिल'सफि इना माबासोना पलिटिकेल साइन्स मैयानो नायखादो इनिखो इलाय आंलाय इडुकेसनसो नागथारलै नों इडुकेसनबाबो नै एफिलिएटेडआव गोलैयो इडुकेसनबो दं ओमफ्राय पलिटिकेलबो दं इना ओमफ्राय इनाबो हनार्स ना माबा 790 होमबा ओमफ्राय 400जों बेसे जाबा 10 थाखाल' ना दे 800खौनो हमना इखौलाय ओंखायनोथ' 800 ओमफ्राय आरो 200 आग्लायबायना ओमफ्राय आरो 200 नांदेरबावगौसो आरो ओमफ्राय दिहुनबावनांगौसो नायदो प्रेक्टिकेल फिसनिलाय 500 साइन्स स्ट्रिमना आंनोबो थैखासिगोन फैसा होखादों 2000सो नांखागोनसो नाङा फरायजोबाखैनो आं मा टाइमानो भिआइफोरखौ फरायनो